आरो खामबाय नै फाग्ला बायदि जल्दि लेखाव जल्दि पाइट डेन्जार नैबे डिजियाव खामफैसिगोन आरोना अरा फैनानै join लागाव join जल्दी वह गिराव आग्लासो डेन्जार से सर्ट जाजोबगौमोन दा डेन्जार नै फाग्लासो आयौ थांनो हायालै बाल्थिंजों बिजय ओरैजाय बिजय फाग्ला एसेयावनो बे देरखागौमोन डिजेआ डिजे कारेन्ट बिमायाव थांगौमोन डिजेबो थांगौमोन आखाइया हमनाङा खर'आव ग्रिन हाउस खालामनायनि सिगां फर्मुलायानो मिथिबाय नङा फाग्ला बे माइदि अर फैगासिनो नुवाखै बे बिलाइयाव ग्रिन हाउस खालामनायनि सिगां फर्मुलायानो डेन्जारलै खामग्लावजोब्बायमोन दानोथाय नै ओरै जोंगासिनो बेयाव जोंगासिनो बेयाव आयौ खोमसिथार फाग्ला जागोन दिनै नै ट्रेन्सफर्मारा बेयावनो आज पूरा धमाका होने वाला था बस गया फाग्ला खालामखादों दसेनो होआबा जायो बासायबाय आं बिदि नुनायखायनो दहायनो बुंबाय थाखानो फैबायलै बे उखुन्दै फैनायजों अर फैनायजों होननानै नै दाबायदिनि अर डेन्जारसो फाग्ला जागोन एसेयावनो थाय दिनै गैलामोन दै नैबे जोंखांफिनगोन दै जोंगासिनोखाबावनो बारदेर जानो गिनांगौ बे गोजौआव बे प्लास्टिकआव नाङै जानो गिनांगौ दा धरा कहाँ नहीं धरे बे इतना हवा आ रहा है इतना धूप आ रहा है पूरा हीट है आज देख आर धर गया पूरा फाग्ला जागोन हो गया ना फिर भी नहीं नाला माथो
वो लोग क्या मालूम होगा ना हायालै बेखौ दै जाहोलायनांगौलै बुं नङाबा देन्जारसो उखुन्दै हाबजोबबाय